रायजो राजाफोरखौहाय बड'लेण्डनि मुं होनानैहाय गुन्थुङाव नासार सुनानै फिदिंनाय मोननाय रा नोंसोर बड'लेण्ड मोननाय थांला जाबाय। आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन बरायबावनाय जाबाय। आङो बे दिनैनि भिडिअखौहाय इसिबां गोनांथिबो सानाखै, मानोना बे साननैसोआवहाय जोंनि ससियेल मिडियायावहाय ओरैबायदि प्रेस मिट होलायनाय नुदों, ओरैबायदि बादि नांलायनाय बायदि नुनो मोन्दों, बुंनानै फोजोब हाया। बड'लेण्डनि थाखाय बड'लेण्डखौथ' जोंनि बर' रायजो राजाफ्रा रावबो नाङाखौ होनखाया, बयनोबो नांखागौ। नाथाय जोङो बेवहाय मोनसे नोजोर बोयोब्ला नुनो मोनोदि रायजो राजाफोरखौहाय बड'लेण्डनि मुं होनानैहाय गुन्थुङाव नासार सुनानै फिदिंनाय नैबेफोरबायदि मोनो आरो। बुंनो थाङोब्ला मोनसे पार्टियाबो सिगांनि समावहाय बड'लेण्ड नाङा होननानै बुङोमोन, ओमफ्राय दा बै पार्टिया माने गोदान आफाद दानानै बड'लेण्ड सोमावसारनो ओंखारदों। दा बिसिनि ओंखारनाया बेसेबां सैथो? सिगांनि समावहाय जोङो जेब्ला बड'लेण्ड सोमावसारनो ओंखारो, गारि लानानै थाङो, आन्दलनाव बाहागो लाहैयो, बै समावहाय जोंखौहाय माखासे गामिनि सुबुंफ्रानो मिनियोमोन, मिथिबायना? ओरैबायदि खोथा बुंनानैहाय जोंखौ मिनियोमोन। थांनोसैलाय नामा बड'लेण्ड लायनो प्रमद बर' हारसा हिन्जाव गामसा गानग्राजों? नै बेफोरबायदि डाउन होनानैहाय सोरबा सोरबा जोंखौ गामिनि मानसियानो मिनियोमोन। बिनिखायनो आङो दा फोथायनाय गैया आंनावहाय बड'लेण्डखौथ' नाङा होनना। नांगौ, आंनोबो नांगौ बड'लेण्डखौ मोनोब्ला। नाथाय दा आं बै समावहाय बेफोरबायदि बुंजानायखायनो ओमफ्राय दा बै मोनसे पार्टियानो दा गोदान आफाद दानानैहाय बड'लेण्ड दाबिनो ओंखारदों। नै बिनि जुदैनो आं फोथायनो गोब्राब मोनदों आरो दानिखौहाय। माने दा पावाराव गैयैखायसो, पावारा गोमानायखायसो हारिनि मुं लानानै, जाथिनि मुं लानानै बड'लेण्ड बिफ्लानायनि मुङावहाय मोनसे नङा मोनसे खालामनानै गावसिनि पार्टिखौ पावाराव लाबोफिननाय नैबेखौसो नागिरदों बायदि नुहुरो आरो गोजानै नायोब्ला। आङो बेयाव बांद्राय खोथा बुंनो गोसो गैया, मानोना जोङो बेयावहाय सिगां गोबां मिनिजाखानायखा। ओमफ्राय नायनायमायनि मानसिफोरखौबो बे पार्टिनिल' नुनो मोनदों। माने सिगां समावहाय बैफोरबायदि बुंनानैहाय मिनिजानायखायनो आङो माने दा फोथायनाय गैला। आङो बेखौ सानो, माने जोंनि बर' रायजो राजाफ्राथ' बड'लेण्डनि मुं लाबायथाय ओरैबायदि जांख्रिखाङो, ओरैबायदि गोदौखाङो जोंनि हारियावहाय। दा बैखौ नोजोर बोनानैहाय दा बे पलिटिकेल पार्टिखौहाय पावाराव लाबोफिननो थाखायसो बै खामानिखौ मावदों बायदि नुहुरो आरो। मानोना जोङो सिगां गोबां मिनिजाबाय। प्रमद बर' सारजोंहाय आन्दलनाव ओंखारनाय समावहाय गोजाननि मानसिखौ दा बुंबाव, गामिनि मानसिखौनो बुं। गामियावनो दङ जोंखौ मिनिग्राया। मोननाय रा नोंसोर बड'लेण्ड मोननाय थांला जाबाय, नै बेफोरबायदि बुंग्रा दङ। मानोना आं बै बाथ्राफोरखौ दिनैहाय गोसोखांजोबनानैहाय रिजायनानैहाय नैबे ससे सुंद' भिडिअखौ आङो बानायनाय जादों आरो। मानोना जों सिगां बेफोरबायदि बुंजाबोदोंमोन। दा जेरै बड'लेण्ड दाबियै प्रमद सारा मोनसे फिसा सक्ति लाबोनानैहाय मोनसे पार्टिखौ पावार खालामबाय, थिग बेबायदिनो आं दानि गोदान बड'लेण्ड दाबिनायखौबो नैबेफोरबायदिनो जागोन नुहुरदों। मानोना बेवहाय जोंनि रायजो राजाखौल' मोस्लिद खालामनानैहाय प्रमद बर' साराबो दा फिसा सक्तिखौनो बेखौनो बिराद मोजां गिदिर बेफोरबायदि बुंबायगासिनो। दा बेखौ दानिखौ नोजोर बोयोला बेबो बिदिनो जागोन। आं इसिबां फोथायनाय गैया। नोंथांमोनासो मा बुङो? आंनि गोसोआवहाय इसिबां फोथायनाय गैया। मानोना जों बै पार्टिजोंनो मिनिजाबोदों, बै पार्टिजोंनो बखिजाबोदों, बै पार्टिजोंनो बुंजाबोदों। मोननाय नोंसोर बड'लेण्ड थां, प्रमद बर'नि खिबु लानजायहोफाखै, मोनगोन सानदों नोंसोर। नै बेफोरबायदि रावखौ आङो गोबां बुंजादों गोबां मानसिजोंहाय। ओमफ्राय दिनैनि दिनावहाय बे मानसिफ्रानो दिनैहाय बड'लेण्ड माने गोदान आफाद दानानै बड'लेण्ड सोमावसारनो ओंखारदों। दा बिनिखायनो आंनि गोसोआवहाय इसिबां सन्थुस्थ' गैया, बिसास गैया, फोथायनाय गैया। दा बिसोरो आंनि बायदिला बिसोरबो दा जेरै प्रमद बर' सारा खालामदों बिसोरबो बिदिनो खालामगोन, आङो बेखौ नुहुरो आरो गोजानैहाय। नोंथांमोना मा सानो? बेयावथ' आङो जेबो बुंनांगौ गैया।
नोंथांमोननि साननायावहाय माने गोबां मानसिनि साननाया आलदा आलदा जायो जोंबो बेखौहाय बुंजोबनो हाया बड'लेण्डखौथ' रावबो नाङा होनखाया बर' रायजो राजायाथ' नांखागौ रावबो नाङाखौ बुङा नांगौखौ बुङो नाथाय जोंखौ मोस्लेट खालामो होनब्ला सोर जोंनि सेलेखा सेलेखि दैदेनगिरि रायजो राजानि लुबैनायखौहाय जाफुंहोआ बेनो माने फिसा फिसौ मोनसेगा मोनसे सक्ति आंलाय बै थांनाय बिटिआर रेकर्डआवहाय सक्ति जाजेननायावहाय सक्ति जाबायनो फाइनाल जाबायनो होनलायनानैहाय एकदम गान दामै दामै मोसानायखाय इसोर प्रभु मोनमारबाय दिनै बड'लेण्डखौ जों ओरैबायदि सानलायदोंमोन आं माने फेसबुकआवबो भाइरेल जानाय नुखादों बिटिआर एकर्ड बड' फेस एकर्ड बिटिआर होननानैहाय फेसबुकआवबो भाइरेल जानाय नुखादों थेवबो माने आङो कनफिउस जाबाय थादोंमोन आरोखि बिटिआरआ मा जाखो बड'लेण्डआ मा जाखो ना बड'लेण्ड जायाखिसै नामा बेफोरबायदि कनफिउस जाबाय थादोंमोन आरो ओमफ्राय बे कनफिउसआ साननैनि उनावहायसो क्लियार जाबाय बेनो आरो ओमफ्राय दा आं इसिबां फोथायनाय गैया दा बिसिनिबो थांखिया बेनो जोंनि बर' रायजो राजाफ्रा जै बड'लेण्डनि मुं लाबायथायना ओरैबायदि लोब लोब ओंखारबोयो जाम्बालाबो जाम्बिलाबो लेखा गोरोङानो जा लेखा रोङियानो जा हालुवायानो जा हाल मावनानै जाग्रायानो जा ओरैबायदि लैहोर लैहोर ओंखारबोयो बड'लेण्डनि मुं लाबायथाय बेनिखायनो दा बैखौहाय नोजोर बोनानैहाय बेफोरबायदि मावदों आङो बेखौ नुहुरो आरो दा बेखिनियानोसै लोगोफोर नोंथांमोना मा सानो नोंथांमोनाबो गावबा गावनि साननायखौ कमेन्ट बक्सआव फोरमायलायनो हागोन आरो नोंथांमोनाबो भिडिअनि गेजेरजों फोरमायनो गोसो दङब्ला खालामनो हागोन नोंथांमोनाबो भिडिअ खालामनानै फोरमायनो हागोन गाव गावनि साननायखौ आरो नङाब्ला कमेन्ट बक्सआव फोरमायब्लानो जाबाय आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक होदो आरो नोंथाङा दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै हाबफैदों अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो मानोना आं गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामोब्ला नोंथांमोननिसिम सिगां सौहैयो नोंथांमोना भिडिअखौ नायो साबस्क्राइबखौ खालामथारा मानि थाखाय खालामा मिथिया दा जायफ्रा मबाइल लादों एन्ड्रइड लादों बिथांमोनासो मिथिसिगौ मानि थाखाय खालामनो बायो ना मदद होनो बायो ना हेफाजाब होनो बायो बेखौथ' बुंनो रोंला दा बेखिनियानो लोगोफोर जै बर' हारिनि